दाखालि बावैसो आइयाबो थैनानै थांबाय, थांनोनो हायासै। माखासे बर' लिडारफ्राबो रावबो नायफिनला, रावबो राव होला, मा खालामनो? बिमा बिफानि माबायावनो जुदि थांनो मोनाब्ला बेसेबां गिदिर पाप थालांगोन आंनाव। हिनजावाबो खारजाबावबाय दिनै, हिनजावबो गैला। ओइ बाहागि, नोंनि फुराना लोगो रायलायनोलै सनितपुरनि, एसे रायलायहरलाय। नोंनो हरलाय बाहागि। ओइ आयु नै मोजां देहाफ्रा? दङलै बिदिनो, देहाफोरखौलाय आरो माथो बुंबावनो। दुखुजोंनो साग्लोबजोबजानाय बायदि जाना दङ। ओमफ्राय खबर सबर? खबर सबर दङलै, जोंथ' बाहेरायाव थानाय मानसि। खामानि दामानि बेफार बानिज्यबो मोजां नङा, सलिदोंबाबो खस्थ' मस्थ'। आंनाबो गाज्रिलै खबरा। दाखालि बावैसो आइयाबो थैनानै थांबाय। बेयावबो थांनो नंदोंमोन, थांनाय जायासै, थांनोनो हायासै। न'नि मानसिफ्राबो थाखा फैसा माबानो हायासै। आरो माखासे बर' लिडारफ्राबो रावबो नायफिनला, रावबो राव होला, मा खालामनो? जुदि बिमा बिफानि माबायावनो जुदि थांनो मोनाब्ला बेसेबां गिदिर पाप थालांगोन आंनाव। आरोथ' बेथ' बे हिनजावाबो खारजाबावबाय दिनै, हिनजावबो गैला। जेरैबो जारलासो, दा फिसाला सासे फिसाला सासे दं लेखा फोरोंनाय। बिफा बोराइया दिनै बिफा बोराइयासो खामानि मावै मावै, हाजिरा मावै मावै बिदिनो एसे एनै फिसौलाखौ फोरोंगासिनो। उफाय गैया, मा खालामनो? 9 बोसोर जाबाय दिनैसिम, दाखालि खेबसे फैनानै थांबाय। बेखौ मा होलांनो हाखो, आं मालाय मा हरनो हानो? गावनो सोलिनो हाया, आरो बिमा बिफाखौ मालाय आं माबोरै नायबावगोन? सिङावलाय आरो नोंसोरलाय माबोरै सोलिनो? बिराद दुखुसो जानानै थाबाय। बिमा बिफानि माबाखौ बानगारनो मोनैया बाहागि, बिराद गिदिर हांमा थालांसिगोनलै। बे मोनसे थाबाय आरो दुखुआ। बेफोरबायदि मालाबाबो आं जाथिनि नाजानायाव बेफोरबायदि जागोनखौ आं मालाबाबो सानाखैमोन आरो। जाथिनि मावनो होननानै ओंखारदों, जा रोंगौथिखौ लानानै बेफोरबायदि जागोनखौ आं सानाखैमोन। आरो खोनाबावदों दाखालिबो, ओरै सोरबा सोरखौबा न'खरनि गारजेनफोरखौ लेंहरदोंमोन जाहैदों, बे प्रमद बर'आ। माबा बुंदों? मा बुंदों माने, फार्स्टआव लेंहरनायफोरावथ' थाङाखैमोन जाहैदों। उनावहाय न'खरनि गारजेनफोरखौबो होनबायनो, मानसिफ्राथ' जेलनिफ्राय गबोबाय, बेनिफ्राय न'खरनि गारजेनफोरा फैनानै लांफैनो हासिगोन मानसिखौ होननानै बुंहरबाय। ओमफ्राय दाथ' बिदि बुंनाय लोगो लोगोथ' आरो मानसिफ्राबो जाथि खुरमा बाय बाहागि गासिबो गामिनि रायजो राजा ज' थांबाय। जेलनिफ्राय गबोबाय होननाय लोगो लोगो दाथ' हजोंहाय थांनाय लोगो लोगो माबा आर'नाइ सोनो नागिरबायनो। आर'नाइ सोनायाव नागिरनायाव बुंबायनो रायजोफ्रा, ओहो जोंखौथ' मानो सोनो आर'नाइ, जोंखौथ' आर'नाइ सोलायलायनाय, जोंथ' जेबो खामानि मावाखै। नोंथांमोना जेलनिफ्राय गासिबो मानसिया गबोजोब्बाय, गावबागाव न'खरनि गारजेनफोरा फैनानै लांफैदो होननानै बुंहरनायखायसो फैदों जोङो। बिदि जादों आरो। दाथ' आरो जों बोरै आर'नाइ सोजानो होननानै, नोंसोरो जायखौ सोनांगौ, जेलाव थानायफोरखौसो नोंसोरो आर'नाइ सोनांगौ गबोयोब्ला, खिन्थु जों सोजाया होननानै बुंदों जाहैबाय। आरो मानसियानो गवाखै बोरै गबाय होननानै आर'नाइ सोलाबायनो नागिरखो बिसोर? बेनोथ' रासिखौसो जादों दा लांनो नागिरदोंमोन खोमा बेफोर माबाखौ। दा बेनिफ्राय होनबाय जाहैदों, आंथ' सिगां बिसोरखौ एनआइ केस नांदों होननानै मिन्थियाखैमोन। रायजो राजाफोर
दासो आङो एनआइ केस नांदों होननानै मिन्थिबाय दा बिसोरखौ बख'नो थाखाय आं आखायाव लाबाय होननानै बुंदों जाहैबाय बे रायजो राजानि सिगाङाव बेनिफ्राय होनबायनो आरो फ्राय सोरबा सासेया होनबावदों जाहैबाय बिसोरो बारा ओरैनो गबोखानांगौआबो बारा सम गैखाला मथा मथि 1.5 बोसोरसो नांबावगोन 1.5 बोसोरसोनि उनाव बिसोर गबोजोबसिगोन होननानैबो बुंदों जाहैबाय बिसोरो बिसिम माबा बुंदों आरो बिसोरो 1.5 बोसोरनि उनावसो गगोन औ 1.5 बोसोरनि उनाव गबोजोबसिगोन बिसोरो नांगासिनो दङ बेफोरबायदि खोथा बुंदों जाहैबाय ओमफ्राय गारजेनफोरनो 5,000 फैसा राननानै हरदोंनो बेनिफ्राय गारि भारा जाखिनि जेनेबा न'खरा जाय गारजेना गारि भारा होनानै थांदों बिसोर माने बेसेबां थांदों गारि भाराया बेफोरखौ हरफिनदों जाहैदों बिसोरो माबा मोनसे दं खोमा सिङाव ना मा होननांगौ जाखो बोरै बुजिनांगौ जाखो मानसिया गवागाराथ' बेनोथ' जादोंना दा जोंबोथ' गावसोर सिगाङाव बुंबाय थानायखाय जोंबो आसा खालामदोंमोन दे हयथ' उनाव सिगां जानानै थांबाय खिजानि दा बरनसिगोन खोमा होननानै जोंबो आसा खालामदोंमोन आरो दा बे आसा खालामनायावबो जुदि आरो गावसोरो आरो बिसोर जेबो मावखायाखै होनदांलै मावदोंबाथ' दासिमावबो माने बेफोरबायदि जानांगौ खायसे बुङो लिडारफ्रा उकिल हमबाय खामानिया सिङाव सोलिगासिनो होनना बुङो ओमफ्राय खायसे बुङो लिडारफ्रानो आरोना खायसे बुङो सासेया बुङो माने बेखौ गावबागाव न'खरनियासो माबा खालामनांगौ बबे मोनसे लामाजों थांनांगौ जाखो दायो जुदि उकिल हमदोंबाथ' मेरला बयनि सासेया मोनसे बुङो सासेया मोनसे बुङो लिडारफ्राबो ना बेनोथ' जेनेबा उकिल हमदोंबाथ' दाथ' जोंनिया उइटनेसआनो सोलिगासिनो दङ दिनैसिमथ' उकिलाथ' नुजानांगौ ना क्रस खालामनांगौ ना उकिलाथ' साखिया उइटनेस पस्टआव सहैनाय लोगो लोगो प्राइभेट उकिल हमदोंबा बेथ' माबा गानांगौ ना सहैनांगौथ' आरो दाथ' गैयाना जोंथ' नुवाखैबो जों बेफोरखौबो जेबो नुवाखै ओमफ्राय दायो नोंसोरो बाहेरायाव दं आरो ना जों दा माबायाव कर्टआव फैदों बाहायो आदसा एसे ब्रेक मोनदों खोमा ना दङ बिदिनो एसे दसे जिरायग्लांलाबायनानै दङ दसेनि उनाव थांसिगोन जोङो दुखुलै बाहागि जेरैबो बबेजों मा खालामनो उकिल हमनानै नांनो होनबाबोथ' जोङो हाला थाखा फैसाबो गैया बबेजों मा खालामनो बिमा बिफायाबो मालाय बहानि मा मोननानै होफैगोन गावसोरनो न'खराव हाजिरा मुजिरा मावनानैसो सोलियो बयबो दा बे थाखाखौ फिसा फिसौखौसो फोरोंगोन ना जोंनोसो जानाय होफैगोन रावबो हनै नायस'नाबो दुखुजोंनो सम लानानै मा जायो जोङो जेबो साननानैनो मोना आरो लामाफोरखौनो मोना जायखिया फन हरनानै रायज्लायनो मोननानै बिराद गोजोननाय मोनदोंलां गोसोआव औ दे होमबा बाहागि नै बिदि रायज्लायफिनदो दे बाहागि रायज्लायनो मोनना मोजां मोनबाय ना बिराद मोजां मोनदोंलां